रंजानाय नङा आइडियासो मोनसे 150% आङो माने बिराद रंजानाय मानि थाखाय मिथिगौ ना खुलुमबाय हेलो एसपी ब्लगनि नायगिरि साफ्रोमखौबो स' बांद्राय गोलावहाय इन्ट्र' होबाय थाला सोरबा बे पइन्टआव थांनोसै बिसायख'थिया जोबस्रांबाय दा खामानि मावनायनि समसै एन्ड भिडिअ जागायनायनि सिगां बेनो मोनसे खावलायनाय बिपिएफ पार्टिया जोबोद मोजां मार्जिनजों रायजो राजाफोरनि अनसायनायावहाय देरहालांबाय आंनि फारसे आरो जोंनि भिउवार्सफोरनि फारसेबो जोङो दायो बांद्राय बेले बेजे जिनिसफोरखौहाय बांद्राय गुरुत्थ' होबाय थानांगौनि सम गैला मिमिक्रि खालामनाय फाव फान्दायनाय फावथिना दिन्थिनाय नाटक खालामनाय बेफोरखौ एसे ज्राब दोनथ'नानै समाजनि मावनो गोनां जे खामानिखौ लानानै आवगायबोदों बेफोरखौ गोसो होनायनि सम फैबाय आरो जोंबो नुनानैबो नुयैबायदि थानाय बेयो जोंनि थाखाय अत्यन्त मोनसे गोरोन्थि जागोन बेनिखायनो जोङो बयबो बेफोरखौ नोजोर होनांगोन किसुमान समावहाय मावनांगौ खामानिखौ मावनो खाबु मोननाय समावनो दिनै रायजो राजाफोरा मोनसे खाबु मोनदों आरो सरकाराव थानाय बिथांमोनाबो दिनै खाबु मोनदों गोलाव सम जिहेतु चेन्ज मोनसे फैफिनबाय दिनै फिन खनसे रायजो राजाफोरा बिपिएफ सरकाराव लाबोदों जिहेतु बिपिएफ पार्टिखौ सरकाराव लाबोदों जिहेतु मावनांगौ दायथ' गोबां दं जेन हक लास्ट आरो बिथांमोननि जि इग' दासिमबो बिथांमोना गोसोआवहाय बे मोनसे बाथ्राखौ मानो एथ'ग्राब सिरियासलि लाबाय थायो नोंनि फाला आंनि फाला जायखिजायानो जा रायजोनि मोजां मावनांगौ नङा होमबा हब्रानानै मालाब जाबावनो जाखिनि मेन्डेट होनांगौ अलरेडि मेन्डेटखौ होबाय नैबेखौ नायदो जोंनि इउपिपिएल पार्टिया इउपिपिएलैनो थानांगौ आरो नांगोल पार्टिया बिपिएफ पार्टिया ओरैबायदि माने रंजादों दिपेन बरा जेनबाय होननानै दिनै प्रमद बरा जेनबाय होननानै रंजादों बिजेपि पार्टिया थैनोबो रंजानाय नङा बियो थैनोबो रंजानाय नङा आइडियासो मोनसे इउपिपिएल अके थैनोबो रंजानाय नङा जाहैबाय बियो आरो दिपेन बर'आ जेननाया सैथो प्रमद बर' बिथां जेननायाबो सैथो दिपेन बर' जेननायनि खार'ना गोबां दङ आं बेखौ दिनैहाय बुंफिननांगौनि गोनांथि गैला हारिखौ सिबिनो समाजनि मोजां मावनो बिथांमोना समाय लायो हारि सिबिनो थाखाय राजनितियावल' हाबनांगौ बे बिराद इम्परटेन्टमोन नामा हारिखौथ' नोङो जि आफादाव थानानैबो हारिखौ सिबिनो हायोमोन हारिनि गांनाय उखैनायखौहाय मोनसे प्रेसार ग्रुप हिसाबै नोंथांमोना बेखौ अपोज खालामबाय थानो हायोमोन जुदि जायाखैब्ला रायजो राजानि हितआव जायाखैब्ला बेखौ बुंनो हानाय बिहा मोनसे मोन्थाय दंमोन मोनसे प्लेटफर्म दङमोन जेन हक बिथाङा इलेक्सनखौ गेलेनो हास्थायदों लुबैदों बे हिसाबै गेलेबाय रायजो राजाफ्रा बेनि मेन्डेटखौ होबाय आरो बेहाय बिथाङा बहुत बेले बेजे बाथ्रा बुंदों नोंथांमोना बेखौ नायबा बुजिगोन जेन हक देरहानायनि उनावहाय रंजानायाथ' बयबो रंजाखासिगोन बेखौ बाजानांगौ खुनु बाथ्रा गैया फंबाय खाथिराम बसुमतारी ब्रादारा गारामा हब्रा हब्रा बे बाथ्राखौ बुंदों मा बुंबावदों नायबावनि दिपेन बर' सार बिथाङा एबसुनि आन्दलन खालामना फैनानै गोदान फैदों राजनितिकआव आंबो इउपिपिएल पार्टिखौ सापर्ट होयो जेब्ला इउपिपिएलआ 5 बोसोरनि गभर्नमेन्ट दानो थाखाय माने जरदा खालामदों बयबो सुबुंफ्रा इउपिपिएल पार्टिखौ सापर्ट होदों आं गुबुन दोलोखौ सापर्ट होफेराखै आं नांगोल सांग्रां रावखौबो मिथिया सोरबा हाग्रामाखौबो मिथिया दे बिथाङा नांगोल सांगोल सोरबा हाग्रामाखौबो मिथिया इउपिपिएल पार्टि गोदानै बिथाङाबो बेहाय जगदान होदों सापर्ट होदोंनो बिथाङा सासे बिराद माने कठोर होनना बुङो ना हिन्दीयावहाय कठोर माने अंधभक्त होनना बुंनांगोन कठोर अंधभक्त पलिटिक्सआवहाय जेबो जिनिसा अरायथा नङा समजों लोगोसे जों सोलिनो रोंनांसिगोन अब्लासो जोङो जौगालांनो हागोन बिथाङा दिनै मोनसे ब्लाइन्ड फेथ लानानैहाय सोलिगासिनो दङ आरो जोंनि बर' समाजाव नैबे जिनिसा जागासिनो दङ आं बै मोनसे ब्लाइन्ड फेथखौ होनाखै माने नङि जिनिसखौ जायि जिनिसखौ बांद्राय गोसो होथाबनानै गोसो मोदोम सोलेर होफ्लेनानै फोथायनाया
जोबोद गोरोन्थि बेवहाय जोङो मा मोजां गाज्रिखौहाय बिजिरनो खाबु मोना बेनिखायनो अजनखौबो नायनांगोन समजों लोगोसे थासारिखौ बुजिनो नाजानांगोन माबे दिगजों खारोबा माबे लामाजों खारोबा जोंनि थाखाय मुलाम्फा जागोन बा जोंनि जि दिनैनि थारिखआव समाजनि खामानि मावनांगौ दंबा सोर मावगोन बोरैहाय मावगोन सोरबा सोरखौबा मिथिया आङो नाथाय दिनै जे जेनदों इउ पिपल पार्टिया बिराद मोजां 100ल' नङा आङो 150 150% आङो माने बिराद रंजानाय मानि थाखाय मिथिगौ ना दानाबा जेननायनि रंजानायबो मोनदों जाहैबाय फारसेथिंहाय 150% सो होबावलायबाय मिथिनो रोङा इउ पि पि एल आहाय बेफोरबायदि मानसिफोरखौ मा मेलेमजों बिथांमोननि खर'आव सोना होखो मा बुजिदों मा बुंनो सानदों गावनो कनफिउस फारसेथिं थैनोबो रंजानाय नङा होनना बुंदों जायबा देरहालांदों आरो फारसेथिं गावहा जेननायनि माने रंजानाय मोनदोंसो जाहैयो बबाय दिनै दिपेन बरा गोदान प्रमद बरा गोदान आंबो गोदान राजनितिकआव सापर्ट होनाया दायो फ्रम हाग्रामा महिलारि बिथाङा गोबां बोसोर सलायबोखाबाय फार्स्ट बेनो जोंनि बर'नि समाजनि गेजेराव लिडार हिसाबै पलिटिशियान हिसाबै हाग्रामा महिलारियानो फार्स्ट लिडार हिसाबै पलिटिशियान हिसाबै होननानैबो गावनो खुगाजों फोरमायो फारसेथिं प्रमद बर' दिपेन बर'खौ गोदान होननानैबो बुङो दैट मिन्स भेरि माच क्लियार जे एक्सपिरियेन्स आरो आनएक्सपिरियेन्सनि बाथ्रा फैदों बेवहाय जायनि जाहोनाव बिथांमोननो 5 बोसोर मावनायनि खाबु होसेयावबो रायजो राजाफोरनो मावना दिन्थिनो हायासै मेन्डेटआ दिनै जोंनि सिगाङाव दङ रायजो राजाफ्रा एक्सपिरियेन्सड जायहा मावनानै मोनदांबोबाय मावनो हागोन बेफोरबायदि लिडारखौ दिनै सायख'नानै हरदों जायनि जाहोनाव 100% मोनसे रिजाल्ट आउटकाम जोङो मोननो हादों एन्ड जायनि जाहोनाव इउ पि पि एलआ निल बा जिर' जानो गोनां जाबाय दा मावनायनि सम आं बुंगासिनो दङ खिन्थु बिथाङा मा बुंदों आं बेखौ नोंथांमोननो फोरमायजोबनो नागिरदों जाहाथे जोंनि रायजोफ्रा आरोबाव नैबे खाथिराम बसुमतारी बायदि फाग्ला फाग्ला सिन्था दाखालाम समखौ नस्थ' दाखालाम मावना ला सरकार थासेयावनो अभाब अभियोगखौ फोरमाय खोन्थाहर हानायमानि सरकारखौबो जोङो नारसिननांगोन बिथांमोनाबो मावनांगोन जिहेतु रादाय होदों नैबे जिनिसखौसो जोङो दानि समावहाय गुरुत्व होनांसिगोन इलेक्शना गैथ'ला दा मावनायनि खाबु दङ स' बे हिसाबै समखौ जोङो ओरैनो बै जेननाय देरहानायखौ सिन्था खालामबाय थानानै बोराबलायबाय थानानै खुद्रिलायबाय थानानै फावथिना दिन्थिलायबाय थानानै मोननैबो पार्टिखौ बुंबाय बिपिएफ फारसेथिंबो सोरनिबा मिमिक्रि कमेडि बेफोरबायदि खालामनानै लाब गैथ'ला जिखिनि खोथा होदों मावगोन होननानै बेखौ मावदो आरो रायजो राजाफोरा जायफोरा दासिमबो बेले बेजे सानगासिनो दं ज्राब गारथ'नानै डेभेलपमेन्टनि फारसे नोजोर होनानै आवगायबोदो ज' ज'है जिहेतु दिनै मोननै पार्टि दङब्लाबो मोनसे सुजुग फैदों जोंनि गेजेरावहाय जिहेतु गोलाव सम दिपेन बर'आ नाजादोंमोन होनना बुंदों खिन्थु दिनै परिस्थिति आरो समा थिनदों दिनै इउ पि पि एलआ जिर' स' बेवहाय जोंहा सापर्ट खालामनांगौ बा थानांगौनि खुनु खोथा फैथ'ला समजों लोगोसे जों बेखौ उनावहाय सानफिननो हागोन खिन्थु दा बर्थमान समावहाय मोनसे खौसे जानायनि सम जिहेतु इउ पि पि एलआ दिनै रायजो राजाफोरनि मेन्डेटजों दिनै जिर' बिथांमोना दिनै अपोजिसन हिसाबैबो गैथ'ला अपोजिसननि बिथांमोनाव एबसलिउट नाम्बारबो गैया फारसेथिंहाय बिधान सभायावबो बिथांमोना रावबो गैथ'ला बे हिसाबै जोङो दिनै खौसे जानो हानाय गोबां लामा नुहुरदों नोंथांमोना मा सानो बेखौ कमेन्टआव फोरमायहर जेन हक बिथांनिखौ जों फोजोबथारनोसै जाखौ हायो खिखौ हायो बाहायखौ हायो थाखा दङ थाखाजों थाखा बुंफबनाय मानसि बेहा हाग्रामा महिलारिया बेखौ देरहानायखौ जों जेबो साना नाथाय जोङो जेननायनि थाखायसो जोङो रंजानांगौ प्रमद बर' आरो दिपेन बर'आ जेननायनि थाखाय मानोना इउ पि पि एल पार्टि फैनायनि उनावसो
2020 जेब्ला इउपिपिएल पार्टिया फैदोंमोन बिनि उनावसो साधारन रायजो राजाफ्रा साधारन समाज सुबुंफोरा समाजारिफोरा बुजि मोनदों जे राजनितिका मा बुस्थु राजनितियाव मा मोनो ना थाखा मोनो ना फैसा मोनो ना मा मोनो ना माबा अनेक बुस्थु मोनो ना मस्ला मस्लि मोनो बे बुस्थुखौ 2020 नि उनावसो जेब्ला प्रमोद बर'आ फैदों बै समनिफ्रायसो साधारन रायजोफ्रा मिथिदोंमोन बेखौ प्रमोद बर'आसो itu राजनितिका मोनसे ओरैबायदि गेम जे बेयाव थाखा जायहा क्रर क्रर थाखा दङ बै थाखा गोनाङानो देरहासार जानो हायो नाथाय बेयाव सैथोजों खोथा गैया राजनितिका सैथोजों खोथा गैया किसु खोथाखौ बिराद सिरियासलि बुंबाय बिथाङा जोङो एसे साननो गोनां बिथाङा बुंदों राजनितिका सैथोजों खोथा गैया राजनितिका जायहा थाखा दङ बेनो देरहायो बेवहाय आं मोनसे कुइसन सोंनो लुबैयो प्रमोद बर'आ माबे बेकग्राउन्डनिफ्राय फैनायमोन प्रमोद बर'आ गावनि सिनायथिखौ सासे रिक्सा सालायनाय होननानै बुङोमोन खस्थ' जानानै थोरिनि न' उखुम सिङाव थानानै रिक्सा सालाय सालाय बिथाङा देरबोदों बिथाङावथ' फैसा एसेबां गैया बा बिथाङा दिनै बिथां नैबे फंबाय बुंनाय बायदिब्ला काथिराम बसुमतारी ब्रादारा बुंनाय बायदिब्ला जे थाखा गोनाङासो पलिटिक्स बा राजनिति खालामनो हायो थाखा गैयिया हाया दैट मिन्स प्रमोदहा थाखाखौ बबेनिफ्राय आरजिनानै इलेक्सन गेलेनानै देरहाबोनायमोन सासे माहारियारि आफादाव थानानै बबेनिफ्राय बिथाङा क्रर क्रर थाखा आरजिनो हानायमोन जों नुदों बिथाङा पलिटिक्सआव हाबिनि सिगांनो बिथांनावहाय माबे माबे प्रपार्टि दङमोन बबे बबेहाय हा दङमोन बेखौ जोङो थन्न थन्न आरो बिथांनि इलेक्सन नमिनेशन फाइल खालामनायाव जाखिनि स्क्रुटिनि जायो बेवहाय जोङो नायोब्ला बिथांनि गोबां डिटेल्सखौ जों मोन्दोंमोन बै समाव पलिटिक्सआव हाबिनि सिगांनो बिथांनि जाख्ल'नाया सोराङाव फैदोंमोन नङा होमबा माबा मोनसे ससाइटि एनजिअ बेफोरबायदिनि मुङावहाय अमा फार्मनि मुङाव फैसा जानाय बायदिसिना आरो बिथाङा बुंबावदों गोथार मानसि बा सैथोजों खोथा गैया होननानै बुंदों पलिटिक्सआव दैट मिन्स गोथार आफादखौ गारनानै बिथांमोना गुबुंले जानो फैदोंमोन आरो बेबायदि रायजोखौ सिबिनो सिमां नुदोंमोन बे रायजोफोरनि फारसे बिथांमोना न्याय होनो सानदोंमोन ना अन्याय खालामनो सानदोंमोन बिथांमोना दिनै माहारियारि आफादनि माहारियारिखौ लानानै राजनिति खालामबोबाय थादोंमोन रायजो राजाखौ खोमसि मोनसे आन्दो न'आव दोननानै थगायबोबाय थादोंमोन खिन्थु बिथांमोननि थांखिया दिनै स्पष्ट जाफैदों बिथांमोना साफानि उनाव साफा सासेनि उनाव सासे बयबो गावनि आइडेन्टिटिखौ बानायनानै राजनितिकआव आगान होनायसो बिथांमोना लामा सुरदोंमोन राजनितिकआव सैथोजों खोथा गैया क्रर क्रर थाखा जेरै 17 बोसोर गभर्नमेन्ट जानानै क्रर क्रर कोटि कोटि थाखा दङ हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा कंग्रेसआव थानानै केबिनेट मन्त्रि जानाय क्रर क्रर थाखा दङ आरो 5 बोसोर गभर्नमेन्ट सालायनानै बिथाङा क्रर क्रर थाखा आरजिनाय दङ आरो थाखा गोनां मानसि बिसोरजों दायो इउपिपि पार्टिया कम्पेयार खालामनो हाया नाथाय सैथोजों जुजिदोंमोन इउपिपि पार्टिया हायाखै मानो थाखाय हायाखै बेनो मोनसे आइडिया इउपिपिनि जेंनाया बेखायनो आं मोजां मोनदों दे दिपेन बर' सार बिथाङा जेंनाया प्रमोद बर' सार बिथां जेंनाया बा इउपिपि पार्टि जेंनाया बेनो जे जों आइडिया मोनदों गोदान गोदान जोलैफ्रा दायो आइडिया मोनदों राजनितिकआ मा बुस्थु पलिटिक्सआ मा बुस्थु बेखौ जों आइडिया मोनबाय दायो बुजिबाय जास्ट बियो ट्रेलारसो पिक्चर अभी बाकी है बिपिएफआ जे देरहालांदों बे जारिमिन नङा जास्ट बे ट्रेलारसो बे माने जास्ट फोरोंनाय प्रमोद बर'आ बेखौ फोरोंदों बेबायदि जायो राजनितिकआ बेखौ प्रमोद बर' सारासो फोरोंदों दे बेखौ प्रमोद बर'आ हाग्रामायासो फोरोङाखै हाग्रामायानो खालि धन नांगौ थाखा गारगोन पावाराव फैगोन देरहागोन जाबाय नाथाय प्रमोद बर'आ राजनितिकआ मा बे बुस्थुखौ रायजो राजाफोरनि सायाव मेगन फेहेरनानै मेगन फुहारनानै होलांबाय सोरबाया नङा बेखायनो आं बुंदों इउपिपिएल पार्टि जेननाया बे जोंनि थाखाय मोनसे ओरैबायदि मोजां आइडिया ओरैबायदि मोजां मोनसे जोंनि थाखाय पजिसन जानानै फैबाय राजनितिकआ जे बे
बुस्थु होननानै थाखानि बुस्थु होननानै राजनितिखौ जों मिथिबाय थेवब्लाबो जोंहा फैबाय थानाय समाव जों ओंखायनो बुंदों हाजार बार जेननांगोन इउ पिपिएलआ हाजार बार जेननांगोन हाजार बार जेननांगौबा आरो थैलांगोन नैबे माथो बाथ्राया सैथो जे मोनसे खामानियाव बा गावनि थांखियाव जाफुंसार जानो थाखाय हाजार बार जेननांगोन हाजार बार दुसि जानांगोन हाजार बार नेवसि जानांगोन बिनि उनावसो नों गावनो देरहासार जागोन बै देरहासार जागोन अब्ला नोंखौ ओरैबायदि बाख्नायगोन जाय मानसिया हाजार बार नेवसि जादों हाजार बार जेनदों हाजार बार दुसि जादों बिथांनि बै मुङा मानसिया कातिराम देरहायोब्ला बसुमतारी बेखौ कमेन्ट्स खालामना फोरमायहर रावथ्र' बिथाङा हायै बबेनि खोमोर हायै कन्टेक्ट नाम्बार दंबा शेयार खालामहर आं बिथांजों रायज्लायगोन आच्छा हाजार बार जेनग्लिबाय थायोब्लाथ' बैसोआबो थाहैनाय नङा ब्रादार राजनिति खालामनानैथ' लाबानो गैखाला सोलोंनांगौ जेननायजों सोलोंनो हायो खिन्थु हाजार बार जुदि जेनग्लियोब्ला डेट मिन्स बिराद गोथौ गिदिर मोनसे भुल मावदों गोरोन्थि मावदों जायखौ सुद्रायना लानांगौ आरो बर्थमाननि समावहाय बिथांमोना बुंनाय बायदि जायो दानि समाव माहारियारि आफादखौ जोबोद खैफोदाव खोख्लैदों बिथांमोना गाव गाव लिडारफोरा दिनै फ्रन्ट लाइनाव फैनानै इलेक्सनाव बाहागो लाबाय खिन्थु आफाद हिसाबै जे आफादा दिनै गुबुंले जानानै दङ बेखौ सोर फोसाबगोन राजनितिकआ मा बुस्थु जुदि मोनथिबायब्ला आं सानो राजनितिकआवहाय जों दिनै खौसे जानायनि सम जिहेतु बे मोनसे सुजुग फैदों पलिटिक्सखौ बुजिब्लायबा दिनैनि समावहाय आरोबाव बेले बेजे खालामनांगौनि गोनांथि गैला मोनसे समाव पावारनि मोननैबो बराबर बायदि जादोंमोनथ' दा बर्थमान फारसेथिंहाय अजना गोबां फारसेथिंहाय अजन गैथ'ला बे हिसाबै रायजो राजाफोरा चुज खालामनो थाखाय जोबोद गोरलै जासिगोन आं सानो आरो बेनो आरो जोबथारनायाव बेखौनो बुंबावगोन गभर्नमेन्टआव फैदों बिपिएफ पार्टी हिसाबै नोंथांमोनाबो गोख्रोङै रायजो राजाफोरनो होनाय रादायखौहाय सार्थ गैयाजासे मावफुंनानै होनांगौनि आंनि फारसे खावलायनाय थाबाय रायजो राजाफोरनि होनाय मेन्डेट जिहेतु रायजो राजाफोरा दिनै फोथायनानै फिन खनसे पावाराव लाबोफिनदों बेखौ रावबो जेन गावनि पार्सनेल व्यक्तिगत प्रपार्टि होननानै साना बे सुजुगखौ रायजोआ होदों आरो गोसो जायोब्ला रायजोआनो लांफिनगोनबो बेनिखायनो नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो कातिराम बसुमतारीनि जा मेसेज हरनाय माबायदि नांदों लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय